खुलुमबाय। गिबियावनो आंनि अन्नाय जासि हरबाय। ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि बर' एक्ट्रिसाबो बिदि जाबाय। जोंनि बर'नि एक्ट्रिसफोरा बिदि गाज्रि गाज्रि देखायग्रा जाबाय। नङाबालाय सोर सोर इदि खालामदों बेखौलाय? आं लाजिदों। बे जाबाय बर'नि एक्ट्रिस बियो। आं लाजिदों। नङाबाला सोरबाफोरा इडिट खालामदों मेगन सानानै। सोरबाया मेगन सानानै इडिट खालामनोबो हागौ। आंबो बारा मोजां मोनथिया। आं बे फट'खौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों। बेबो जाबाय जोंनि बर'नि एक्ट्रिस ना। माने इसां गाज्रि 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 फट' आपल'ड होयो। दुखु नांथाव बाथ्रा। नायथावा नायथावा माने बेबायदि गाज्रि गाज्रि आपल'ड होयो। जों दुखु मोनदों। हाजार हाजार मानसिफोराबो फेसबुक नायो, इउटुब नायो। बिसोरबो दुखु मोनदों, जोंबो दुखु मोनदों। बेनिखायसो बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ बन्द' खालाम। बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द' खालाम, दानो बन्द' खालाम। बेनिखायसो दुखु मोनदों। जों बर' हारिना जोंबो अनदों। बेनिखायसो जोंबो बर' हारिनि थाखाय जोङो बर'खौ अनदों। नोंसोरबो बर'खौ अननांगौ। जोंनि बर'फोरनि लिडारफोराबो नांलायो। बिसोरबो सिरि थानो रोङा। गावजों गावजों पार्टियावबो नांलायो। बैनिबो पार्टि आरोबो बैनिबो पार्टि नांलायो। बेनिखायसो बेफोरबायदि ससियेल मिडियाआव हगारनायखौ बन्द' खालाम। दुखु मोनदोंना, बेनिखायनो बेफोरबायदि फट'खौ नुनानै दुखु मोनदों। आं राइटखौनो बुंदों, आं गाज्रिनो बुङाखै। बैबो पार्टि आरो बैसोरबो पार्टि। पार्टि पार्टि अनलायनांगौ, बेलेग बेलेग पार्टिनिबाबो नांलायनाङा, अनलायनांगौ। बर' हारिनि पार्टि, बैबो बर' हारिनि पार्टि। बेनिखायसो बेफोरबायदियाव नांलायनाङा। बेनिखाय बेफोरबायदि गाज्रि गाज्रि फट' आपल'ड होनायखौ बन्द' खालाम ससियेल मिडियाआव। जों दुखु मोनदों। दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै। जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो गोदान गोदान आपडेट लाबोबाय हागोन। आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालामना हो आरो लाइक खालामना हो। बाय बाय। जय बर' हारिनि।